BJP party na yagar federation khabar kubai lam so BJP party yagar federation khabar kubai lam so BJP party yagar federation khabar kubai lam so ubakara ayok lobto ubakara ayok lobto ubakara ki ini BJP द्वारा आं 2016 द्वारा जॉइन किया दिनै 10 বছর BJP दायित्व लाय काम खाया किन्तु BJP नि कोनो नीति आदर्श गरै BJP नि जे सामुं तामानि सुदु जुमलाबाजी एवं बादबारि खालामनानैसो सुदु दाय जों BJP नो हामजां दिया दाय जों बबाग्रानि जे इमांनो नुगै बबाग्रानि जे मेसेजनो नुगै जे बबाग्रानि आइडियोलजिनो नुगै बो जे सामुं तामानि गाहाम तिप्रा सानि बागैबो सब समय गावसाय दङ दाय जों तिप्रा मथा नो हामजायै बबाग्रानो हामजाय दिनै जों BJP नि याकारै तिप्रा मथाद्र जयनिं खाया दिनै आनि लगे दङ आनि बुनि बुथ प्रेसिडेन्ट प्राप्तन सान्ति कुमार त्रिपुरा एवं आनि बुथनि बुथ कमिटिनि मेम्बार GS त्रिपुरा एवं आनि बुथनि मेम्बार जुबराज त्रिपुरा दङ दा जों दिनै BJP नि 8 परिबारनि 25 बुथ दानो लागै आनि दिनै टीम पुरा फाया दिनै BJP नि याकारै मुथादो जयनिं खाया जों खालामनानै नोंबो BJP नि बुथ प्रेसिडेन्ट दंमोन होनो आगे बुथ प्रेसिडेन्ट दं नों तामाने बाय तिनि बनो याकारै तिब्रम थाव जयन खालाया आं बुथ प्रेसिडेन्ट दंबो अनेक सामंटाय बकबाय कुनु सामंटाय खाते जलाजिया सामं गाम तांफाबो गाम खाला तांगिया होनजागो अनेक किसु सामंटा बकबाय कुनु गाम हनसे होनजागिया आं ओइ बुबाग्रानि याकुनो रुमै माफिया आं आरो कुनु तिनि जों जयनिं प्रग्रामाव फाइमान जागजा चिनि बरमगरां MLA एवं चिनि बरमगरां MLA बिश्वजित कलय उमा शंकर देबबर्मा MDC तिनि जयनिं खालायनायाव आं तिनि बुमुं सानाय BJP नि मंडल वाइस प्रेसिडेन्ट जय किशोर त्रिपुरा बतिनि 2 भोटार BJP नि उङै तिनि त्रिपुरा मथा जयनिं खालायगा जुबराज त्रिपुरा एक्स बुथ प्रेसिडेंट शांति त्रिपुरा 5 भोटार एक्स बुथ प्रेसिडेंट BJP नि बहुतिनि जयनिं खालायगा जुबराज त्रिपुरा 3 भोटार GS त्रिपुरा 6 भोटार राजेश त्रिपुरा 2 भोटार रविन्द्र त्रिपुरा 2 भोटार बुरबा लक्ष्मी त्रिपुरा 3 भोटार विशाल त्रिपुरा 2 भोटार टोटल 8 फैमिली 25 भोटार